खुलुमबाय रादाबखौ फरायदों आं राजीब बसुमतारी। ना गुरनो थांनायाव हाग्रानि गान्दाजों गाग्लोबजादों सासे आइजोआ। मानास हाग्रामानि रुगुङाव थानाय जाम्फैयाव ना गुरनो थांनायाव गान्दाजों गाग्लोबजादों सासे आइजोआ। थारैनो बे मोनसे सोमोनांथाव जाथाय। बे जाथाया जादों बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय बासबारि रेन्जनि सानजा बाहागोआव। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै साननि 10 रिंगासो समाव बासबारि रेन्जनि सानजा बाहागोआव थानाय मानास हाग्रामानिफ्राय बोहैबोनाय गंसे जाम्फैयाव ना गुरनो थांदोंमोन बारेंगाबारि गामिनि मोलागयारिनि अनसुलि बिसि राखाव गयारि मुंनि आइजोआ। ना गुरनो थांनाय समावनो मानास हाग्रामानि मासे गान्दाजों मोगा-मोगि जाहैयो आरो गान्दाया राखाव गयारि मुंनि आइजोखौ सौनानै जोखोम खालामो। गान्दाजों सौजानानै गोब्राबै जखम जानो गोनां जायो राखाव गयारि मुंनि आइजोआ। थारैनो बे जाथाया माबोरै जादोंमोन जों आबुङै मिथिना लादोंनि। बरपेटा रडनिफ्राय अन्जय बसुमतारिनि खौरां। आं बाराङाबारिनिफ्राय थांदो ना गुरनो, ओमफ्राय इयावनो लामायाव लोगो मोननानै आंखौ नारथुमदो होसोदो, इयाव दैयावबो नारसोमदो। ओमफ्राय साब्रैसो मानसिया फैनानै आंखौ बासायदो मासे। ओमफ्राय आं थांदों। जों गामि जिङावनो बारनदारियावनो दङ दैया, इयाव ना गुरनो होननानै ओंख्रि जानो होननानै गुरनो थांदोंमोन। हाया खाथिथार जोंनिया। जोंनाव फैबाय थायो गान्दाया, माइबो जायो। जोंहानाव एबार माइबो जादो। मा जाथाय माने बे जोंनि बे बारांगाबारिनि राखाव गयारिया दिनै जोङो महिला मानसि नालाय ओंख्रि ओंखाम संनायनि खस्थ' जायो। ओरैनो दिनै सानसेनि खार'नै ना गुरनो होनना थांदोंमोन बियो। बाउन्दारि सेरावनो दिनै ना गुरनो थांनायाव गान्दा फैनायखौ नुस्लाबाखैनो, हाबनाय लोगो लोगोनो मानसिखौ नारनानै सौदों जाहैबाय। सौना दा बिखायावबो जखम जादों आरो मानसिया एसे सालुखायसो ओरै सोबानायाव ओरै आखाइ फारसेयाव हमथाबाय, ओरै सोबानायाव ओरै आखाइ फारसेबो हमथाबाय। हमथानानै दैयाव रायजोफोरा बुंबायनो बोरि सानिया उन्दु उन्दु दैयाव हमथा, बोरियावबा नारथारथारगोन होननायखायसो दैयाव थानानै एसे बासायबाय। दिनै साब्रैसो मानसिफोरा अन्थाइ खुबैखा गासिबो गामिनि आइजोफोर आरो माबाफोर थांनानैसो दिनै बासायबाय इयो। नङाबाथ' बिनि जिउआ दिनै बदबारानो जालांगौमोन। दिनै जोङो नारि जाथि नालाय अनेकथा मैगं थाइगं हाग्रा बंग्रा नागिरनाबो जाहोनांगौ। थेवबाबो जोङो हाग्रा बंग्रा हाबबाबो जों उनिस्थ' खालामाखै। बिसिनाव जोङो ओरैनो बन लाय एसे एनै लायो बननि समाव, आरो मैगं दिनाव ओरैनो हाग्रायाबो खाथि, जों बिदि हाबो आरो समाव थास' आथिं खायो, समाव हासिबबो ओरैनो लायो जोंनि न'खरनि खार'नै। जोंनि बारांगाबारिनिफ्राय खाथिथार, गोजान नङा। आरो मैदेराबो गासिबो लाहार फाहार खालामफैयो। नै दा फिनसिं सेनाखायसो एसे खम, नङाबाथ' उदफार खालामफैयो। न' सेफायफैयो, खान्थाल थाइजौ जाफैयो, एख'खौनो थाया। जोगोनार खुमब्राबाबो जाफैयो। बेसेबा न' बोफायलाङो, सोरनिबा बाख्रिखौनो बुफ्रुलाङो। बिदि खालामबाय थायोमोन जोंनि बे बारांगाबारि हदआव। बे जोंनि हाग्रा खाथि हदआव सोब खालामजोबोआनो। ओमफ्राय एसे खम जादों आरो दा अमायालाय जोंनि लकेल फिसिनायखौबो अरथारलांबावोसो। थेवबाबो जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआव जों हैया, जेबो होनबावा, बेसेखौ जोङो दरखास्थ' हैबावगोन होननानै जोङो थायो। जों नाहा मैहा गुरनायखौबा गारा आरो थाङो ओंख्रि जानो खार'नै ओरैनो एसे एनै। दैमायाबो खाथि नालाय आरो रिजार्भ खाथिनियाथ' हाबखागोनानो, हाबबायानो थाखायो। जोंल' नङा, जों महिलाफोरानो सम सम बिदिनो गुरना लायनानै जोङो जाफैयो। दायो जखमा राखाव गयारिया एसे गोरबाबैनो जादों आरो दा आरो बिखायावबो दुखु मोनदों, जोजादोंबो। दायो एसे गोब्राबैनो जादों जखमा। जों बारांगाबारिनि सासे हिन्जाव मानसिया ना थांदोंमोन। बाउन्दारि हाग्रा खाथिनि मानसि नालाय ना मै एसेबाबो नागिरना जायो। मोलै बाउन्दारि मथा मथि बाउन्दारि जिङाव दलं मोनसे दं, ब्रिज, बेनि खाथियावनो नाथुर गुरनो हाबनायाव गान्दाया सानजानिफ्राय फैदों। फैनायाव गान्दाखौ नुस्लाबासै। गान्दाया ग्रोब दैयाव हाबनानै बेखौ एरनानै बोरियाव नारखांदों। नारखांनानै एरला एरलि खालामनायाव जों साब्रैसो मानसिया नुनानै अन्थाइ सन्थाइ बायदिसिना खुबैनानै रैखा खालामदों। बेनि उनाव दसे उनाव बिथांमोननिनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि साप्राइसफोरा फैनानैबो दसे हेल्प होफैदों। बिथां गान्दाखौ फायरिं खालामनानै हुरनाय जादों। लोगोसेनो जोंनि गामियाव बिदिनो हाल साला सम सम बिदिनो जाबाय थायो। मैदेरनिफ्राय गान्दानिफ्राय
बायदिसिना ओमफ्राय खेथि बाथि जाफैयो औवा गाजा जायो थालिर जायो जोगोनार जायो अमाफोरा बिदि अयथासार खालामो गतिके जोंनि आसाम सरकारनिफ्राय हयथ' बिटिसि सरकारनिफ्राय माबा मोनसे राहा लागोन होननानै कटकटिया निरापत्ता लागोन होननानै आं बिनिसिम माबा बुंहरो आरो गतिके आसाम सरकारखौ जुदि कटकटिया निरापत्ता लागोन होननानै जोङो दा बेसे हिज्य खालामबावनो माइ दै खेथि बाथि अनेक मानसिनि दा जों नेबाबो मोनजाया रखम मावबाबो मोनजाया रखम गतिके जों बाउन्डारि खाथिनि मानसि होननानै ना मैसिबाबो खाथि खाला नागिरना जाखागोन बेयावबो गान्दा दं ना मैसो दं मा दं बेखौ खेल खालामा गतिके फैनानै एरफैयो दिनैनोथ' नायदो गोबां डेन्जार हांगामामोन खिन्थु उफाय गैया जोंनि साब्रैसोनि गेजेरावनो मानोना माबालायनानै हेल्प होलायनानै दिनै जोङो बासायलायबाय रैखा जाबाय बिथाङा जोबोद गाहामैनो जखम जायाखिसै गतिके आसाम सरकारनिफ्राय एबा बिटिसि सरकारनिफ्राय गोख्रों निरापत्ता लानांगौ आरो बेफोरखौ जाहाथे रायजोफोरा माइ दै खेथि बाथि खुमब्रा जोगोनार बायदिसिना खेथि मावनानै जाहाथे मोनजायो आरो बारंगाबारि बारंबारि गामि जोबना साहा हाग्रा प्लास बर्डारानो बे सालबारिनि सिङाव थानाय आन्दार बारंगाबारि गतिके जों दा बेखिनिखौनो लुगैयो आरो जाय जेब्ला मानासनि गेदेर गोलावफोर बिथाङाबो दिनै बाहेराव बायदिसिना उत्पात खालामो सोरबा थैयो सोरबा थाङो सोरबा मोजां जायो गावसिनियाबो फरेस्ट डिपार्टमेन्टनि साफारिसफोरा गोबां मानसि थैबाय गान्दाजों मैदेरजों गतिके बेफोरबायदिनो दुखुनांथाव गतिके बेफोरखौ एसे कटकटिया मोजाङै जुदि राहा लायोबा जों रायजो सरकारनिफ्राय जों मोजां मोनो आरो आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ बन फायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9104974956 एबा 9707614012 आरो 98648327334